सोमावसारनाय दना हाबाफारि लादों। फै जों मोनथिना लानि खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायखो। बर' माहारियारि फरायसा आफाद आरो बर'नि मोनफ्रोमबो फ्रन्टेल अर्गानाइजेसन जेरै अल इन्डिया बड' पिपल्स नेशनेल लिग फर बड'लेण्ड स्टेट जोंनि मानगोनां MP सायख'ना प्रमद बसुमतारी बिथांनि दैदेननाय आरो बर' रायजो सेक्रेटारिनि मानगोनां राजेन बसुमतारी सार बिथांनि दैदेननाय आरो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसाम मानगोनां मार्कस बसुमतारी सार बिथांनि दैदेननाय आरो जोंहा वर्ल्ड मडेस्टिक इंटेलिजेंस फोरामनि मानगोनां डक्टर बिमल बसुमतारी सारनि दैदेननाय आरो जोंहा सिटिजेनशिप राइट्स मुभमेन्ट कमिटिनि मानगोनां बर' हादोरारि सारनि दैदेननाय दा जों बे गासैबो फ्रन्टेल अर्गानाइजेसन आरो बेजों लोगोसे काउन्सिलनि दैदेननायाव नैबे जोंनि नैथि खल्ल बड'लेण्ड सोमावसारनाय जोंनि नैबे निउ दिल्लीनि जन्तर मन्तराव बे दिनै 5 तारिख एप्रिल 2023 जागायजेनबाय। दा बर' माहारियारि फरायसा आफादनि जि मेन उद्देश्य आलादा रायजो सोरजिनाय आन्डार आर्टिकेल 2 टु द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया बेनि सायावनो जोङो नोजोर बोनानै जोंनि बे डेमनस्ट्रेसन 6 घन्टा डेमनस्ट्रेसन प्रग्राम आरो बे डेमनस्ट्रेसन प्रग्रामनि गेजेरजों जोङो भारतनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार आरो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया आरो इउनियन स्टेट मिनिस्टार रामदास आठवले बिथांमोननो जोंनि मोनसे मेम'रेन्डाम दैथायहरनाय जागोन आरो बे मेम'रेन्डामनि गेजेरजों बे आर'जलाइनि गेजेरजों जोङो जोंनि बर'फोरनि जे समायसा बर'फोरनि आलादा रायजो सोमावसारनायनि जे मेन उद्देश्य बे थांखि जों मानो मोननांगौ जों गिबि ट्राइबेल जों गिबि जोंनि बे कर्नाटक भारतनि जोङो हिमाचल जों बिनिनो थागिबि हिसाबै जों दिनै जोंनि हाखौसो जों डिमान्ड खालामदों जों गुबुननि हाखौ डिमान्ड खालामाखै जाय हाखौ जोंनि भारतनि संबिधान आर्टिकेल 10नि गेजेरजों जोङो दिनै मोनखानांगौ बेखौसो जों दिनै डिमान्ड खालामनो फैदों आरो बेनि गेजेराव जोङो दिनै गासै जों गोजोननाय मोन्दों बयबो जोंनि मैखोम गोदान लाइमोनफ्रा बेखौ आलादा रायजो सोरजिनाया दाबो जोबाखै आरो गोबां जोंनि गेदेमा रायजो राजा गोबांमोन आरो जोंनि मानगोनां गावबुरा बिथांमोनजों लोगोसे जोंनि इन्टेलेक्सुयेल्सफोर आरो जोंनि जे नेसनेल फेडारेसन अफ स्मल स्टेट जोंनि मानगोनां कमार सार बिथांमोन आरो जोंनि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसननि जोंनि आफादगिरि मेडाम जोंनि गौरी बिथाङाबो फैदों जोंजों मैखोम भाबै बाहागो लाफैदों दा बेहाय जोंहा गोजोननाय दं जे जोंनि बर'फोरनि जि मोनसे लं स्टान्डिं डिमान्ड जों जोंनि जि आद्रा थानाय सिमां आरो जेबो बर'फोरनि बे जाय मानसिफ्रा मावले जालांबाय रानि जालांबाय बिथांमोननि जि आसा बिथांमोननि जि सिमां गेदेमा बर' हारिनि जि सिमां बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जि सिमां आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि जोंनि थांखिया दासिमबो थांनानै दङ आरो भारत सरकारा आरो आसाम सरकाराबो दिनैनि बे डेमनस्ट्रेसनजोंनो आरो बे मोनसे जों मेम'रेन्डाम होखांनायनि गेजेरजों जोङो बिथांमोनहा मिथिनो मोनबाय जे आलादा रायजो सोरजिनाय बड'लेण्ड स्टेटआ दासिमबो बर'फोरनि गोसो गोरबोनिफ्राय जोबाखै होननानै आलादा दा बड'लेण्ड आलादा रायजोआ जेब्लानाखि जाया मानो जों जेसेबांसिम जों बे बर' माहारियारि फरायसा आफादजों जगदान थानानै जों खामानि मावगोन अब्लासिम जोंनि बे बड'लेण्ड स्टेटनि सोमावसारनाया मोनफ्रोमबो पार्लियामेन्ट सिजनाव बे जाबाय थागोन दिल्लीनि बे जन्तर मन्तरावनो दा जोंनि नैबे मोनसे ट्रेडनै थांनाय 2022नि 8 आगस्टआव जोंनि बे एखे जायगायावनो जों धरना होनानै जारिमिनारि जोङो बे जोंनि निउ दिल्लीनि थानायाव जों जोबजादों नाथाय बे जोंखौ गोसो गोरबोआव बांसिन थुलुंगाना होदों जोंनो साहस होदों
बिग्रायनायनि जे मोनसे माने जोंनि थाखाय स्ट्रं होदों बेखौ लानानै आरो फिन खेबसे जों बांसिन गोसो गुदुं जानानै गोसोआव जोङो गोरा मोनसे माबा लानानै थायेस लानानै जोङो जेरै आवगायबोफिनदों आसलथे बै जिनिसा दानिल' नङा उन्दै समनिफ्रायनो जाबोदों जाय बिथांमोननि नासयनाय नाख्रेबनाय जाय बिथांमोननि बिमा फिसा बोराइनि बागै बेबहार खालामनाय दा बेफोरबायदिनि थाखायनो जोंनि बै समनि दैदेनगिरिफ्रा बे जेंनाफोरजों थानानै बे आसामाव थानानै जों संसार जानो हानाय नङा जे बिथांमोननि नासयनाय नाख्रेबनाय जादबनायाव जे बर'फोरनि थामोनथा राव हारिमु बर'फोरनि राजनितिक अधिकार बर'फोरनि हानि अधिकार बेखौ जों लानो हानाय नङा होननानै जोङो आलादा रायजो सोमावसारनायखौ जों बै समनिफ्रायनो जों बे जाहोननि थाखायनो जोङो दिनै लाबोनांगोन आरो दिनै नोंथांमोना नुनो मोनदों दानि समावहाय आसामाव बर' रावा 2003नि बिटिसि चुक्तियाव मानगोनां बिएलटि बिथांमोनजों जेब्ला चुक्ति जादों भारतनि संबिधानाव ओइटसेबो नेशनेल भाषा हिसाबै बिथांमोना गनायदों नाथाय बे नेशनेल भाषाया दासिमबो आसामावहाय दिनै बिदिनो बिथांमोननि असमिया भाषा जाय बिथांमोननि असमिया भाषायाबो ओइटसेबोआव दङ राष्ट्रीय भाषा समानबो मोनथाय मोनाखै बेनिफ्राय बिथांमोननिफ्राय जोङो सेकेन्डारि भाषा जों एस'सियेट लांगुवेजखौ मोननो हादों दा बैफोरनो दिनै ओरैबायदि मोनसे महर लानो थांबाय बे बर'खौ असमिया भाषा रोङाब्लानो दिनै साख्रि मोननो हाला जानो दिनै जों बुजिनांगोन बे मेघालया मिज'रामफोर बादिया दिनै जेब्ला बिथांमोननि भाषा ट्राइबेल भाषा मिज' खासिफोरनि गार'फोरनि जायगाफोराव लाखिदोंमोन असमिया भाषा बे समाव बिथांमोना बिग्रायनानै बै जाहोननि थाखायनो आलादा रायजो मोनदों स्मल स्टेट अन द बेसिस अफ लेंगुवेज लिंगुइस्टिक बेसिसाव बिथांमोना मोननो हादों दा बेखौ जों दिनै नोजोर होनांगोन बे बर'फ्राबो दिनै बिदि थासारियाव बे बिथांमोननि सिङाव थाबाय थायोब्ला खुनु जोङो दिनै जोंनि उदांस्रिखौ जों मोननाय नङा दिनै बाजारावबो जों बर' राव असमिया भाषा जोङो दिनै रोङाब्ला बे बर'फोरनि बर' भाषाजों फरायनाय इंलिस मिडियामाव फरायनाय बर' गथ'फ्रा मा जागोन अब्ला जों बिएससिखौ जों नांनो हानाय नङा अब्ला जोङो दिनै बे मोनसे बिराद गिदिर इनजास्टिस दा बेखौ ओरैखम खालामनो थाखायनो जोङो दिनै आलादा रायजो सोरखारफोरखौ नागिरदों आरो बैफोरबायदि नाख्रेबनाय जोंनि बर' ट्राइबेलफोरनि गेजेराव बे असमिया मानसिफोरनि बे मोनसे पलिसि बेनिफ्राय जों जेब्लानाखि आलादा रायजो सोलिया जों आलादा रायजो मोना आसाम जौगानो हाया अब्लासिम जोङो दिनै बेफोरबायदि जेंनायाव जों थाबाय थानांगोन दा जोंनि बर'फोरनि गेजेराव जोंनि बर'फ्रा बुंनो थाङोब्ला जों हाजोनि जे ट्राइबेल मानसिफोर दं बेनिफ्राय कनसियास जानाया जों एसे उनाव जागोन मानो होनब्ला जोङो दिनै बै ट्राइबेल हाजोनि बिथांमोननि जि मोनसे इउनिटि गावसोरनि जि मोनसे पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेसन बिथांमोननि राइट्स अट'नमि बिथांमोननि जि बिथांमोननि कनसियासनि उनावसो जोंनि बर'फ्रा दिनै बिथांमोना आलादा रायजो मोनखाङोब्लासो जों सांग्रां जादों दा बेखौ नायनानै दासिमबो जोंनि बर'फ्रा दिनै बे जोंनि माखासे बर' इन्टेलेक्सुयेल्सफोरखौनो होन बर' माखासे रायजो राजाखौनो होन दिनै बिथांमोना दासिमबो पलिटिकेल कनसियास जागासिनो गैया बिदिनो बिथांमोना दिनै भारतनि संबिधानखौ भारतनि माखासे आयेनफोरखौ भारतनि जारिमिन भारतनि नेम निथि आयेनखौ बिथांमोना दासिमबो मोजां मोनजोबनो हाया बिथांमोना सानदों जे लिडारफ्रा गावसोरनि सोरबा पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय जाहाथा माखासे खोथा बुङो बे दिनैनि दिनाव बे बड'लेण्ड स्टेट बेखौ डिमान्ड बेखौ दिनै माने क्राइटेरिया गैया एबा दिनै जाथ'वा बे जिनिसखौ लानानै रायजोफ्रा माखासे कनफ्लिक्टआव थायो नाथाय जों बयनिफ्राय बेखौनो जों क्लियार खालामनो लुबैदों बर' हारिया भारत सरकार आसाम सरकारजों जोङो दिनै जुजिनानैसो एलपि स्कुल दिनै स्कुल गंसे मोनदों दिनै हस्पिटाल गंसे मोनदों जोंनि बर'फ्रा जोंनि बर' लाइमोनफ्रा मुंख्लं जायामोनब्ला जोंनि बर'फ्रा दिनै अन्थाइजों खुबैसारजायामोनब्ला
दिनै जोंनि बर' हिन्जावफ्रा रानि जानाङामोनब्ला जोंनि बर' गथ'फ्रा दिनै मावरिया जानाङामोनब्ला जोंनि गेदेमा जोंनि एमडि बिथांमोना हाग्रा बंग्रा सिलाय लानानै दिनै दावहा नाङामोनब्ला जोंनि एक्सपिएलनि बिथांमोना हाथियार लानानै हाग्रा बंग्रा दिनै जाथिनि थाखाय थामोनथानि थाखाय दिनै बिथांमोना सेक्रिफाइस खालामामोनब्ला दिनै जों बे अबस्थायाव थानाय नङामोन। दिनै भारत संबिधानाव आलादा रायजो सोरजिनायखौ दिनै बोखावनो थाखाय बिथांमोना राजि जाया। नाथाय भारतनि संबिधानाव लिरनाय दङ दि दिनै मोनफ्रोमबो थागिबि मानसिफ्रा बे बिथांमोना दिनै गावसिनि मोनथायनि थाखाय राजनितिक अधिकारनि थाखाय दिनै गावसिनि थांनानै थानायनि थामोनथा हा हुनि रैखाथिनि थाखाय राव भाषानि थाखाय बिथांमोना दिनै नांनानै दिनै मोनसे आलादा रायजो मोननायनि दिनै मोनथाय दङ। दिनै इउनाइटेड नेशन्स डिक्लेरेशननि माबायावबो दिनै थागिबि बर' ट्राइबेल एबा गुबुन गुबुन ट्राइबेलफ्रा गावनि निजे खुंथायनि थाखाय निजे गावनि थांनानै थानायनि राजनितिक अधिकार निजे खुंथायखौ लानो थाखाय जोङो मोननांगौ अधिकार दङ। जोङो दिनै मावालासिनो जों जिरायनानै खुनु मोनसे जिनिसखौ जों मोना। जों नुनो मोन्दों जे बर'फ्रा मोनसे गोथार थांखि लानानै आलादा रायजो सोरजिदोंमोन, सोरजिनो थाखाय दावहा नांबोदोंमोन, सेक्रिफाइस खालामबोदोंमोन USC BTC आरो मैथानि बिटिआर नाथाय मोनसेल' थांखि आलादा रायजोखौमोन। नाथाय जोंनि लिडारफ्रा स्ट्रं नङैयाव दुरबलाव दिनै बिथांमोना सोरबाया सारेन्डार जानांबाय, सोरबाया गोसो गैयाब्लाबो सारेन्डार जानांबाय, सोरबाया आखाइ थिखांबाय सिगां जांबाय, सोरबाया दिनै राजनितिकनि माने मुलाम्फानि थाखाय उन खारनानै जोंनि माबाखौ दा बेवहाय जोबनानै थांबाय। नाथाय जोङो दिनै आलादा जानानै जों मोना होननानै जोङो सिरि थानांगौ नङा। जोङो जेब्लानाखि जोङो आलादा रायजोखौ आवाज होनानै भारत सरकारखौ कमप्लेन खालामा नारसिना अब्लानासो जों जेबो मोननाय नङा। जोंनि थांनानै थानायनि अधिकार थामोनथानि अधिकारल' जों मोननाय नङा। जोंनि दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जिथु मोनसे लंथाइनि बिफान बड'लेण्ड सेपारेट स्टेट, दा बे सेपारेट स्टेटआ दिनै फैनानै जोङो दिनै मोनगोन बे नङा। गोबाव सम जों फैनांगोन, जों खस्थ' लानांगोन। नाथाय जोंनि भारत सरकारखौ जों पार्लियामेन्ट फेजेनग्रा जों फैनानै जों बिथांमोनखौ रिमाइन्ड खालामनांगोन। बिथांमोनाव बारे बारे जोङो मेम'रेन्डाम होनांगोन, बिथांमोनखौ जों प्रेसार खालामनांगोन। अब्लासो जोङो दिनै जोंनि खुद्रिनायखौ बिथांमोना खोनासंनो हागोन। आरो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि डेमनस्ट्रेसन दिल्लीनिल' नङा, गोबां आदब खायदाजों जों माबोरै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट एबा बुरियाटेट्सफोरखौ जों प्रेसार होनो हागोन। नैबे बेखौसो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जों स्टेप लानो थांगासिनो दङ।